이 बर' हारिनि बर'सा देरहासार बायदि मोन्थोरखौ लानानै 34 बोसोर हाग्रा बंग्रा थानानै आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि थाखाय बर'फोरनि थाखाय थामोनथानि थाखाय बिथांमोना संग्राम खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना संग्राम खालामखांनायनि उनाव न' फारसे गिदिंबोनानै दिनै बिथांमोना मोनसे आलादा मोनसे थासारि बे थासारियाव जों नुनो मोनदों। नंगौ बे बर' माहारिनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा आरो बर' माहारिया थारैनो बिथांमोननि जे खामानि मावनाय बे मावनायखौ थुलुंगाखांहोनांगोन। नैबे समाव आं दङ अदालगुरिनि सनाय NLB डिजिगनेशन केम्प, बे केम्पआव आं दङ। नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नैबे जायगायाव बिथांमोना सेन्डेलनि मोनसे बानायनाय मोनसे कारखाना बिथांमोना बानायदों। समायना समायना बेवहाय बिथांमोना गाबनि सेन्डेल बिथांमोना बानायदों। थारैनो रांखान्थियारि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय बिथांमोना दासान्दि NLB हान्जा बे हान्जाया सोरखारजों सावरायनाय हाबाफारिया बिथांमोना सोलिगासिनो। नाथाय बेखौ आद्रि खालामालासिनो बिथांमोना समखौ जेबो आद्रि खालामालासिनो बिथांमोना नैबे राहाखौ लादों। बेयो जोबोदनो जोंनि थाखाय थामहिनबा थुलुंगाथाव बाथ्रा। मानोना नैबे रायलायनाय सम खोन्दोआवनो बिथांमोना गाव समखौ आद्रि खालामालासिनो नैबे राहाखौ लादों। बे जोबोदनो बाख्नायथाव बाथ्रा। आं नैबे समाव नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे NLB हान्जानि लोगो आफादगिरि मानगोनां बि बख' बिथांजों सावरायगोन आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ मोनथिना लागोन। दा बे संग्राम खालामनानै बिथांमोना नैबे मावथांखिखौ बिथांमोना लादों। दा बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि जानायखौ बरायना लाग्रोबाय। नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लिखौ आं NLB सनाय केम्पआव फैनायनि थाखाय रोजा रोजा धन्यबाद होदों। आरो लोगोसे साफ्रोमबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजाखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायदों। दा बेहाय आं मोनथिनो लुबैगोन, नोंथांमोना गोलाव बोसोर 34 बोसोर नोंथांमोना बर' हारिनि थाखाय बर' जातिनि थाखाय नोंथांमोना संग्राम खालामबाय। नोंथांमोना मोनसे समाव बेखौ हाग्रानिफ्राय फैनानै नोंथांमोना नैबे समाव सावरायनाय हाबाफारिया जिहेतु सोलिबाय थादों। बे समखौ आद्रि खालामालासिनो नोंथांमोनखौ हाथियार हमनायनि अनगायै गुबुन मोनसे लामाखौ नुनो मोन्दों, थासारिखौ जों नुनो मोन्दों। मा बुंगोन बे समाव नोंथाङा? बे थासारिखौ जोंनि गोसो जानानै जों खालामदों। मानो होनोब्ला जों रांखावरि बिथिङाव एसे आवगायो नामा, बे गोख्रों खालामनो हायो नामा, बेबायदि साननाय आरो मिजिंजों जोङो सिमां मोनसे लानानै बे खामानिखौ जों मावदों। गतिके बेनो जोंनिल' नङा, हयथ' जोंनि गेजेराव बर' रायजो राजानि गेजेरावहा बे मोनसे मोजां नुथाय आरो मोजां सिन्था खालामनानै मावोब्ला मोजाङै मोजां जौगालांनाय, गावबा गाव लाइफ दालांनायनि फिउचार बानायलांनायनिबो मोनसे लामा बायदि नुयो आरो। गतिके जों बे सिमांखौ जोङो जोंनि गेजेरावल' नङा, गुबुन गुबुन बर' रायजो राजानि गेजेरावबो बा जोंनि ओनसोलनि गेजेराव बे मोनसे रायजो राजा मावनो हानाय खामानि होननानै आं दिन्थिनो, रायजो राजानो फोरोंलांनो होननानै बेखौ मावनाय जादों आरो। थारैनो बेयो जोबोदनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि होननानै बुंनो नागिरगोन बे समाव। दा बेहाय नोंथांमोना जे गोलाव सम हाथियार हमबाय, दा हाथियार हमनानै दा बेवहाय बे खामानिखौ नोंथांमोना मावबाय, थुलुंगानि थाखाय नोंथांमोना मावदों। दा बेजों रांखान्थियारि बिथिङाव जा नोंथांमोना दिनै बे जायगायाव थानानै नोंथांमोना खामानि मावदों। दा बर'नि खायसे सुबुंफोर दङ जाय बिथांमोना गावखौ बेखार होननानै सानो आरो बेनि अनगायैबो NLBनि गोबां सुबुंफोरानो दिनै मेन स्ट्रिमाव फैनानै बिथांमोना न'आव थायो। दा नोंथांमोना NLB जानानै बेयाव थायो, दा गुबुन बारग' NLBफोरा न'आव थायो। दा बिथांमोनखौ माबाफोर मेसेज होनो नागिरगोन नामा नोंथाङा? मेसेजआ बेनो जे जों ओरैनो बेकार थानाया गोनां नङा। जिहेतु मानसि हिसाबै संसाराव थांना थालांनायनि, गावबा गाव जिउ खुंनायनि
बेथ' माबा मोनसे जुदि मावदेरनाय गैयाबा माबा मोनसे जुदि सर्स बानायना लानाय गैयाब्ला संसाराव थांना थानायनिबोथ' खुनु मुल्य गैया। गतिके आंनिफ्राय आं बेखौसो बुङो जे जायफोर हारि सिबिनानै फैबाय एक्सेन्डि बेफोर दोङोमोन बिथांमोना थांनाय बाराव रिहेबिलिटेसन मोना नङा मोनबाय, एसे एनै सोरबा मोनदों, बाखि 100आव हयथ' 80सोआनो मोननायबो जाहैदों। बेबायदि हिसाबै बिथांमोना 7 7 बा 10 जनजों बेबायदि मोनफा मोनफा स्मल इन्डास्ट्रि गाव स्टेन्ड खालामनो हानाय, सोलिनो हानाय, न'खरखौ एसे सुंस'नो हानाय बिदि स्मल एसे माबा मोनसे इन्डास्ट्रिफोरखौ बसायना लायोब्ला बेफोर बिथांमोननि थाखाय मोजां खामानि होगौमोन आरो। मेक्सिमाम रायजो राजाफोराबोथ' गोबाङानो बेबायदि बेकार जानानै दङ। दिनै दिल्ली मुम्बाइ थांनानै बायदि रोखोम सट जाल्लायाव गोलैनानै दङ। दा बेफोरखौबो आं बुङो जे जोंनि जायगायावनो जोङो गावबा गावनो बहुद खामानि मावनानै जानो हानाय, खामानि मावलांनो हानाय बेबायदि लामाफोर दं। बेफोर लामाखौ हमनांगौ। जेरै जों दिनै सेन्देल बानायबाय, सेन्देल बानायनानै जोङो सानसेनो प्रफिट मोनगोन बे नङा। जोङो बेखौ लासै जुदि उत्पादन खालामलांनो हायोबा, फेदेरलांनो हायोब्लासो माबा मोनसे जों बेनिफिटखौ मोनगोन। बेबायदि हिसाबै खनसेनो जोंनि मानसिफोरा मोनजानाय लुबैयो, जे जोङो मता धन मोनजानाय लुबैयो बेबायदि गोरलैयावनो। खिन्थु बेबायदि मता धनखौथ' जों गोरलैयाव मोननो हाया। नोङो बेयाव मावनानै नों गावखौ बावसोमग्रोनो हानांगोन, बेनि उनावसो नोङो बेफोर लासै गावनि केरियारखौ नों दालांनो हागोन। गतिके जोंनि बे नुथाया जों जिखौ बानायदों दायो, जोंल' रोंना थानाय नङा, जों बयखौबो सोलोंथों बेबायदि हिसाबै जों बानायनाय जादों आरो। अकल जोंनि सेंग्राफोरा रोंबाय बे नङा, गुबुनफ्राबो हयथ' बेफोरखौ नुनानै एसे उत्सा जादों। बानायनायावबो इजियैनो हायो, बारा एसेबां सोलोंथाइ गोनां गैया। बेफोरखौ नायनानै एसे ओनसोलनि बा बर'लेण्डनि हालामाव बेकार थानाय सेंग्राफोर, आं बिथांमोनखौ खावलायो जे बेफोरो एसे नाजानांगौ आरो। बेल' नङा, स्मल इन्डास्ट्रि होनबा जोंहा गुबुन बहुद दङ। लामाखौ लानांगौ, हारसिंथ' हानायाबो सम्भब, मानो होनबा थाखा फैसानि प्रब्लेम। ग्रुप जायो मावलांनांगौ आरो बेफोरखौ। बेखौनो खावलायो आं जे बेबायदि स्मल इन्डास्ट्रि, फिसा इन्डास्ट्रिफोरखौ जेन जोंनि जाय बेकार थानाय मानसिफोर दिल्ली मुम्बाइआव थांनानै आननेसेसारि सोरजोंबा बुथारजानाय आरो सोरजोंबा इनाय बानायहै बायदि रोखोम खालामजानाय, बेफोरनिफ्राय जों बासायनो थाखाय जोंनि जायगायावनो जों खामानि मावनानै जानो हानाय बेब'स्थाफोर दङ। बे बेब'स्थाफोरखौ खालामना लानांगौ। दा खामानिनि बेलायाव खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरो जे फिसा खामानि, दा बेफोर सेन्देल बानायनायफोरखौ सोर मावो, बा बिदिनो खामानिखौ माने जोंनि बर'फोरनि गेजेराव, आं गासैखौ बुङाखै, खायसे बर'फोरनि गेजेराव खामानि फिसा गिदिरखौ मोनसे रुजुनाय सानो। दे जों साख्रिसो नांगौ, साख्रिखौ खायसे लामा नायबाय थायो, फारसेथिं बैसोआबो जाहैयो। दा बे बिथिङाव जुदि नोजोर होयोब्ला नोंथाङा मा मेसेज होनो नागिरगोन खायसे लाइमोनफोरखौ, जाय लाइमोनफोरा खामानि फिसा गिदिरखौ लानानै मोनसे जेनेबा मोनसे माबा लाबोनो नागिरो, जेनेबा आं फिसा खामानि आं मावा बिदि बुंनो नागिरनाय जाय लाइमोनफोर, बै लाइमोनफोरखौ मा बुंनो नागिरगोन बे समाव? जिथु लाजिनायनि मन'भाबजों बुंनाय, खिन्थु लाजिनानैथ' नोंखौ रावबो दौना होयाना। नों मावनांगोन। नों जुदि नोंना जेबो मावनायनि सिमाङानो गैया, नों लाजिनानै थानानैलाय मा जानो? नों बेफोरबायदि खामानियाव लाजिनाङा। गावखौ जौगाहोनो थाखायसो मावदों, गावनि न'खरखौ दिखांलांनो। बेबायदि हिसाबै नों सेन्देल बानायनोबाबो बा माबा मोनसे फिसा मावनोब्लाबो बेथ' लाजिनानै नोंखौ सोरबाया दौनानै होयाना। बेखाय साखरियाल' देरसिन खामानि नङा आंनिब्ला आरो। गुबुना मा सानो आं बेखौ मिथिया। साखरियाल' देरसिन नङा। जों लाजिनानैबो संसाराव लाजिनानै थानानै जेबो लाब गैया। जिकुनु खामानिफोरखौ मावनांगोन। नों संसाराव फैबाय जिहेतु, नोंहा जुदि जेबो
मावनायनि उद्देश्यआनो गैया अब्ला नों संसाराव फैनायनि माथो मुल्य दं जेबो मुल्य गैया ओंखायनो मावनांगोन लाजिनानै खुनु थानाङा आरो औ हाबा फिसा गिदिरनि जेबो फारागथि थानाङा आरो जे फारागथि थाबाय नों जेबो गैया आरो सिमां मोनसे थानांगौ मानसिनाव सिमां गैयाब्ला जेबो जाया ओंखायनो सिमांखौ लाना खामानि मावनांगौ जों दिनै बेयाव NLFB हिसाबै दोङो NLFB हिसाबै थासे थानानैबो जोंनि सिमाङा सिमां दंखायोसै खिन्थु बेजों लोगोसे जों सिमां मोनसे सरजाबदेरदों सिमां मोनसे लाबावदों जे जोङो बेखौ खालामनो दा खालामदों आरो दासिम साक्सेसबो जालांगासिनो ओंखायनो जोंनि खालामनाय बे सेन्देल जिहेतु जों उत्पादन खालामदों बे बेलायावबो जोंखौ बुङो NLFBआ सेन्देल बानायग्रासो जाबाय नामा खिन्थु बे नङा जों बेयाव 100 जननिबो बारा सेंग्राफोर दङ बिसोरखौ माबोरै बेस्थ' खालामनो हागोन सावरायनायाथ' सावरायबायानो थागोन माला मा जालांगोन माला मा जाहैगोन बिनि खुनु सिमा गैया खिन्थु जोङो बेस्थ'थ' जानांगोन माबा मोनसेथ' मावनांगोन हयथ' जों दिनै बेयाव बानायबाय बे एरियानि मानसिफ्रा जोंखौ बेयाव नायफैनानै बुजिबाय सेन्देलखौ बिदिसो बानायो बेफोरखौ बुजिबाय गतिके जों सेन्देल बानायनायनि मुङाव बे इनसाल्ट खालामलायनाय टाइपआव बाथ्राफोरखौबो लांनाङा आरो लाजिलायनाङा बेफोरबायदि खामानि मावनायाव जों मावनानै जानांगोन आरो सोलिलांनांगोन संसाराव फैबाय जिहेतु जों माबा मोनसे दिन्थिलांनांगोन आरो आं बेखौ आसा खालामो जे लाइमोनफोरा लोंला जाला जों थायालासिनो खमसे खम मोनसे सिन्था खालामनानै सिमां सुजुहै खामानिफोरखौ मावलांनांगौ नोंथांनिफ्राय मोनथिबावगोन दा बेवहाय नोंथांमोना बेहाय सेन्देलनि मोनसे फिसा इन्डास्ट्रि बानायदों दा बेखौ माब्लानिफ्राय जागायनाय आरो माबायदि बेनि बेनिफिटआ माबायदि आरो बेखौ गुबुन माबे जायगायाव साप्लाइ खालामो ओरैनो बेखौ मार्चनिफ्राय जागायनाय जादों स्टार्ट खालामदों मार्चनि फेब्रुवारिनिफ्राय स्टार्ट खालामदों आरो ओमफ्राय मार्चआव जोङो प्रडाक्टखौ बहनहैनो हादों ओमफ्राय बेयाव बहुद कुवालिटिनि दं एसे दामाव फाननो गोनां जायो जों हलसेलाव हरो बिनि सिट मथेथ' प्लेट मोनसेयाव जोङो 1100-1200निफ्राय लाबोयो बेबायदि सिट मोनसे थायो आरो प्लेट बेसेबां माबा जायो बेसेबां गिदिर जायो बे सिट नोंथाङा बुंदों बे सिटआव बेसेबांसो बेखौ जेनेबा सेन्देल दिहुननो हायो बे मोनथाम सिटआव बे मोनसे सिटआवहा जोङो ओरैनोथ' जों 35 पिस बहननांगौ 35 पिस बहननांगौब्ला जोङो फिसानिफ्राय गेदेरसिम जों मिलायनानै बहननांगौ जायो ओमफ्राय जोंहा फिटानि थाखाय जोङो बहननो हाया बेबायदि हिसाबै जों 18टा 19टा बिदि हायो आरो मोनसे सिटआव बेखौ बेसेबाङाव नोंथांमोना बायना लादों 1100-1200 लायो कुवालिटि लानानै आरो बे 1100 बा 1200 नोंथाङा बुंदों बेजों लोगोसे फिटा जिहेथु कस्टआ आलादा जागोन फिटानि कस्टआ बेसेबांसो जागोन फिटाया बियो 19 थाखा गोलैहैयो नैबे फिटाया मोनसेयाव नैबेफोर फिटाया 19 थाखा गोलैहैयो ओमफ्राय बेजों अंक खालामनानै जों फानो जों 110 थाखायाव जों हलसेलाव हरगासिनो दङ दायो आरो अंक खालामना बे फिटादों आरो बिदों जों ओमफ्राय बैनिफ्राय सिट मोनसेनिफ्राय अंक खालामबाय 18टाल' ओंखारोबा बेसेबां कस्ट जाहैयो बेहाय नोंथांमोना फिटाबो होबाय आरो बेहाय जिखिनि सिट थागोन दा बेहाय बेसेबांसो कस्ट गोलैयो मोनसे जेनेबा नों हमबाय आङो 7 नाम्बारखौनो हमबाय मोनसे 7 नाम्बार जुदि सेन्देल बानायोब्ला बेसेबांसो खरसा गोलैयो खरसाया ओरैनो 80 थांफ्रामो बे जों जि सिटखौ दा लाबोबाय थादों आरो 80 थांफ्रामो कुवालिटिनि बाथ्रा थायो नैबेफोरो ल' कुवालिटि बेफोरो एसे बे नङा बेलेग दङ बेबो नङा सिट लानानैसो आरो खरसाया बबेबा खम गोलैहैयो बबेबा बारा गोलैयो बेयाव 80-85आ गोलैहैखायो आरो फिटार
आरो मेचिननि लेबारनि आंथ' दा मेचिन लेबारनि कारेन्ट बिलनि खोथाखौथ' आं जेबोखौनो बुंबावा माने ओं। अफिसा नोंथांमोना सिन्दालनि ओं। बायनाय आरो फिटा औ बायनाय बेखिनियाव थाङो आरो बेनि अनगायै जेनेबा कारेन्ट लानानै कारेन्टनि बिल लेबार लानो बा नोंथांमोनाथ' मावखायो नङा होमबा बेखौ लानानै बेसेबाङावसो फानो नोंथांमोना सेल खालामो बेखौ आं दा हलसेलाव होयो जे 110आव हगारो आरो नैबे मोजां कुवालिटिनि हिसाबै औ प्रफिट हिसाबाव बेसेबांसो थाहैयो प्रफिटआ जरासे सेन्देलाव 20-25 बिदि थाहैयो दा नोंथांमोना बेवहाय जिखिनि बेवहाय फिसा इन्डास्ट्रि सेन्डालनि दा बानायदों बेखौ बबे जायगायाव नोंथांमोना साप्लाय हरो आरो खायसे ओरैबायदि जायो बेखौ दा प्रडाक्ट खालामबाय दिहुनबाय सिटखौबो लाबोबाय फिटाखौबो लाबोबाय खायसेफोरा हमनानै ला आरो बेनि अनगायैबो गुबुनफोर खायसे जेनेबा जाय बिथांमोना इन्डास्ट्रि फिसा बानायदों दा साप्लाइनि थाखाय माबाफोर जेंनाफोर जायो नामा बे बिथिङाव साप्लाइआ नों ब्रेन्डनि सायाव आं दा ब्रेन्ड बानायनो हायाखै ब्रेन्डआ बेनो जे बे गावबा गाव फिथायाव नाम थागोन दा जों जोलै होननानै नाम दोनदों दा जोलै हिसाबै जोङो बेयाव होनो हायाखै औ नामखौ होनो हाथ'वाखै दा बेखौ थांनांगौबा जोङो दिल्लीयाव थांनांबाय फिथायाव जोंनिल' नाम थाबाय जेरै बाटा बायदिसिना गुबुन अजन्ता माबा माबि दा बेबायदि जोङो जोलै नाम जोंनि ब्रेन्डहै जों खालामनो हाथ'वाखै आरो खालामगोन आं साननैसो उनाव बेखाय साप्लाइनि खेथ्रआव जोंहा एसे प्रब्लेम जानानै थानाया बेनो जे जोङो साप्लाइखौ गोजानद्रायाव हरनो हायाखै ओमफ्राय जों ब्रेन्डनि नाम गैया दा बेबायदि हिसाबै जेंनायाव दङ ओमफ्राय एसे एनै साप्लाइखौलाय जों हरबाय अरुणाचलाव हरगासिनो अरुणाचलाव लांफैयो बेनिफ्राय जुनाय धेमाजि बेफोरथिंबो सहैबाय क'क्राझारफोरथिंबो सहैबाय सहैनायालाय आरो जोंनि गथ'फ्राबो फ्राय गारियाव लायै फानो औ बिनिफ्रायनो लांनानै फानहैयो ओमफ्राय हलसेलनि रेट मथेहै सेंग्राफोरनो हरो सेंग्राफ्रा बेबायदि हिसाबैनो फानो बिदि जानानै दं आरो मार्केटखौ जों हमनोब्ला जों एकदम ब्रेन्डखौ थाबै होनांगौ औ सेन्देलाथ' सेन्देल बायदिनो जाखाबाय आरो डिजाइन दङ बे डिजाइनफोरखौ जोङो गावनि ब्रेन्ड जायोब्ला जों डिजाइनखौबो जों खालामगोन आरो गासिबो सफैजोबनानै दङ मेचिनाबो गासिबो दंजोबो एसे फैसानि माबाया फैयोब्ला खालामनो हाबाय आरो जोंखौथ' बुङो जायफोर सेन्देल फेक्टरि दङ नोंसोर 100% साक्सेस जाबाय हासिगोन नोंसोर होननानै बुङो आरो बानायनायखौ दा जों ब्रेन्डखौल' सोनो हायाखै बिनि थाखाय मार्केटखौ एसे थाबथाना दं माब्लायालागै जागोन बायदि नोंथांमोना जुदि बे सेन्देलनि जिखिनि ब्रेन्डनि बाथ्रा बुंदों ओरैनो माब्लायालागै खालामनो थांखि लादों बायदि आंथ' नै माबायावनो थांदोंमोन खनसे बेनिफ्राय हाहैस्लाबासै 10-12 लाखसो खरसा जायो ओमफ्राय नेक्स्ट बोसोरावहा आं साक्सेस खालामहैनोसै होननानै सानबाय थादों फैसाबो गैथ'वा एसे थाखानि उसुबिदानि थाखायनो जों थाबथानांदों आरो बिथिं आं मोनसेल' प्रब्लेम गैयाना केम्पनि जानायनि थानायनि फारफ्रोमनिफ्रायबो जोंहा प्रब्लेम दं जों लाबोदों बेखौ एसे लासै लांनोसै होननानै दङ आरो नेक्स्ट बोसोरखौ जों सिन्था खालामदों नङाबा नेक्स्ट बोसोर नङाब्लाबो जों डिसेम्बरहालागै एसे साक्सेस खालामहैगोन होननानै सानदों आरो नोंथांमोनहा सरकारजों सावरायनाया सोलिगासिनो बे समाव आरो बेजों लोगोसेनो नैबे सेन्देलनि जिखिनि बेवहाय नोंथांमोना फिसा इन्डास्ट्रि खालामदों दा बे बिथिङाव आङो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैयो जिखिनि बेनिफिट मोनो बे पार्सनेलाव थायोना ना नोंथांमोननि बे बेवहाय बाहायनाय जायो बे जिखिनि बेवहाय बेनिफिट मोननाय जायो दा बेथ' जों केम्पआव जानायखौनो बाहायनायालाय ओमफ्राय आरो बिनि माल लायनायावनो लायबाय थानांगौ नालाय दा एसां जों आवगोलथ' फिसामोन दा जों एसे बे फेदेरलांबाय थादों दा बेयाव जेसेबां सेन्देल नुदों दा मेटेरियेल्स बायनायावबो बाहायदों आरो जानायावबो जों मालाबा एसे बाहायनाय जायो बांद्राय नङाबाबो मालाबा मासाव 50,000 थालाङो मालाबा मासाव 1 लाख थालाङो बेबायदिहै जों
खालामबाय थादों आरो औ औ जानायावबो बाहायदों। दा बेजों लोगोसेनो नोंथांमोननि बे डिजिगनेसन केम्पआव माबायदि सोलिना दङ सरकारनिफ्राय माबायदि दं बेखौ एसे ओरैनो मिथिजानो लुबैदों। रायजो राजाफोरा बर' रायजो राजाफोरा मिथिनो लुबैदों नोंथांमोननि थासारिया माबायदि दं। थासारियाथ' बांद्राय मोजांबो होनजाया गाज्रिबो होनजाया। दासिम सरकारजोंबो जेबो सावरायनायबो जायाखै। गेजेर ससेयाव खोथा होदोंमोन लोगो हमनायनि, खिन्थु बाइ इलेक्सननि उनाव बाइ इलेक्सन फैना होनाय लोगो लोगो एसे थाथ'लायबाय। आनफर्मेलि ओरैनो लोगो हमलायनाय सावरायनायालाय जायो, ओमफ्राय एसे एनै थाखा फैसा मालाबा सर्ट जायोब्ला थांनो गोनां जायो, बिहैनो गोनां जायो, मालाबा एसे एनै सहायखौ हरो आरो। खिन्थु जों बेबो मोनसे जे बेसां थांनो बेसां लायनो बेबायदि गावखौबो एसे लाजिनाय मनोभाब लानानै थांनाय जाया आरो। थांब्लालाय एसे एनैखौ हरा नङा, सरकारनिफ्राय एसे एनै नाहरो आरो। खिन्थु सावरायनाय बिथिङावबा जेबो गैथ'थारा, दासिम जेबो सावरायनाय जायाखै। बिदिनो जोंबो दङ, मालाबा गैथारा जायोब्ला उफाय गैया, रायजो राजायाथ' दङ नालाय, रायजो राजानाव बिनानैबाबो जागोन। आरो जों जेरै दङ, जि स्टेन्डआव दङ बे स्टेन्डखौनो जों लानानै थागोन आरो। दा बेखौ नोंथांमोना बेनि अनगायैबो गिदिर खालामनो एसे सिमां दंना गैया? नोंथांमोननियाथ' सावरायनाया सोलिबाय थागोन। दा बेखौ नैबे सिन्दाल जिखिनि इन्डास्ट्रि बिथांमोना बानायदों, थुलुंगानाय जादों, बियो जोबोदनो थुलुंगाथाव बाथ्रा। आरो बेखौ नोंथांमोना गिदिर खालामनो बेसेबांसो सिमां दं? सिमाङाथ' थानांगोन, आरो सिमां दङ फेदेरनायनि। बेबायदि हिसाबैनो आं मेचिनखौबो बुरजा लाबोखादों। जेबो मावनो जुदि माबा गैयाब्ला नङा, जेबो जुदि मावाब्ला बे केम्पआवहा 100 जन 150 जन मानसि दङ। दा बिसोर जुदि बेस्थ' होननानै खामानि मोनसेबो मावनाय गैयाबा गुबुन गुबुन प्रब्लेमफ्रा जोंहा फैयो। बेखायनो बेस्थ' खालामनायजों लोगोसे आं बे बुस्थुखौबो फेदेरलांनो सिन्था खालामबाय थादों आरो। फेदेरलांनो सिन्था खालामनाय हिसाबैनो आं मेचिनखौबो गंबा लाबोदों। गंबायाव नोङो गंसे मेचिनाव जुदि 4 मानसि एंगेज जायोबाबो बेसेबां मानसि एंगेज जाना थागोन, आरो रटेसन हिसाबै एंगेज जाना थायो। बेबायदि हिसाबै आं बे फेक्टरिखौ फेदेरलांगोन, बे सिन्थाया आंनाव दंखायो। आरो लोगोसे जोंनि सेंग्राफोराबो बेखौ मावनानै माबा मोनसे उत्साह गोसोआव मोननाय, बे बुस्थुखौ खालामलांनो नाजाबाय थादों आं दहाय बुंखाबाय, आं ब्रेन्ड खालामनो नाजागासिनो। ब्रेन्ड खालामबानो हाइ फाइ जागोन आरो। बे न' गंसेयाथ' पुरा सेन्देलानो जाजोबो दाबो। बाजार लांथिंनायाव एसे ब्रेन्डनि थाखाय एसे उसुबिदा जानानै दंथ'यो। ब्रेन्डखौ खालामबानो एकदम देरबायानो होनदो आरो। नंगौ, नोंथांसिम साबायखर थाबाय। नंगौ, बिथाङानो जादोंमोन NLFB हानजानि बिथाङा लोगो आफादगिरि बि बख'। बिथांजों गोबां बाथ्राखौ मोनथिबाय। थारैनो नोंथांमोना जाखिनि बेवहाय नुनो मोन्दों सेन्डाल, बिनि सोमोन्दै बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिनो लाबाय। थारैनो बियो जोंनि थाखाय, बर' माहारिनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा बियो। आरो साफ्रोमबो जाय बिथांमोना बेकार होनानै सानना लायो, गावखौनो जेबो खामानियाव गैया होननानै बिथांमोना सानना लायो, समखौ आद्रि खालामो, दा बिथांमोननि थाखाय बे मोनसे थुलुंगाथाव। आरो बिथांमोना सरकारजों सावरायनाय जे हाबाफारि बियो सोलिबाय थादों, आरो बेजों बे सम खोन्दोखौ बिथांमोना आद्रि खालामालासिनो बिथांमोना नैबे मावथांखिखौ लादों। आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय बिथांमोना गुबुन गुबुन जाय ओनसोलनि जाय सुबुंफोर, बिथांमोननोबो बे मोनसे ब्रेन्डखौ, थामहिनबानि बे सेन्डाल बानायनायखौ बिथांमोना दिन्थिदों, आरो बे थुलुंगानाय होननानै बिथांमोना फोरमायदों। थारैनो बियो जोंनि थाखाय जोबोदनो थुलुंगाथाव। नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों अदालगुरि सनाय NLFB डिजिगनेसन केम्पनिफ्राय नोंथांमोना फारि फारि दिनैनि जे हाबाफारि बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। गोजोन्थों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों
फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738